क्लास 8आवनो जौ फाग्ला जायो क्लास 9आवनो देन्द्राय जाग्रा जायो गांजा सोबग्रा जायो हिन्जाव फाग्ला जायो बाइक फाग्ला जायो खारना मा जाहोना मा जाहोना रावबो नङा बिमा बिफायानो बिनि जाहोना जोङो गोदो उन्दै समाव जोंनि समाव सान हाबनायनि आगोल आगोल फरायनाय टाइमाव जुदि जों मोनहैया जोंनि बिखुङा बेरलाबखायोमोन नंगौना जोंनि बिखुङा बेरलाबखायो सान हाबनायनि सिगां जुदि न'आव मोनहैयाब्ला दा जों मा नुयो दा जोंनि फिसाफ्रा हरनि 12टा हरनि 2टा 2:30 3टायाव न'आव फैयो फैगोना फैया हरनि 3टायाव न'आव हाबफैयो जोंनि फिसाफ्रा अखानायै बे गथ'आ 12टासिम उन्दुयो बिमा बिफाया खिन्थु जेबो बुङा कुनु दिन सोङा बिमा बिफाया दिनै मोनायाव 3टा बाजिसिम नों बहा दङमोन सोङा कुनु सोङा बरनसे बे गथ'आ अखानायै 12टायाव सिखारनानै मा बुङो बिमाखौ आइले माव समजों मोजां मा होनो बुजिखोनो मोना आइले आं समजों मा होनदों फाला न'आव थाव गैयालै बाइकआव फैसा दानि बाइकआव थाव सोनो फैसा गैया थाव सोनो फैसा गैया ओइ बिफा ओइ फिसालानो फैसा नांगौ नो बाइक खरसेयाव दं 100 लानानै थांलायबाय गिदिंहैलायबाय ओइदिनखालिबो हरनि 3टा अखानायै जेबो बुङा मानो मोजां जानो बे गथ'आ मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो बियो बेनो जौ फाग्ला बेनो हिन्जाव फाग्ला बेनो बाइक फाग्ला बेनो ड्राग्स एडिक्टेड नंगौना नङा दा जोंनि अबस्थाया एबायदि दा नोंथांमोननियावथ' बेयाव फांसन दङ नोंथांमोननि जायगायाव मा जायोथ' आं मिथिथ'ला जोंनि जायगायाव फांसना जायो सिमलायाव नायनो फैयो सालबारिनि पाठशालानि खोलानि मुसलपुरनि सोर खिबुनाव साफा साफा हिन्जाव गावनियाबो बे गोसथोनायजोंनो समान खानाया ओरैजाय मोखांफ्राव माबा दादेरनानै लानाय थाथु माबा माबि ओरैजाय सलायबोयो बाइकखौ नायबानो गाथाबनो दिन्थिनाव आरो मोनलायलाङो आंहा मोखां गोथौ गोथौ खुगा गोसोम खोमा गुस्थि गोसोम गोसोम बेरग' दाखंखरजाय बाइकआ बिराद गिदिर सलायबाथाय मोख्रा सलायनाय बायदि नुयो बाइक बांद्राय बाइक सलायनो देखाबाय जानाना हे बिसोरो बे फांसनाव फैना मा खालामफैयो फारसेथिं जौ बथल फारसेथिं सिगारेट लाग' खाथियाव सोर गिदिर मानसि दं बेजों जेबो सोमोन्दो गैया अभद्र मिथिबाय बे गथ'आ मानो डक्टर जानो आरो बे गथ'खौ बिमा बिफाया अखानायै सोङा हरनि 3टासिम बहा थालायामोन सोरबा खोन्थाफैयोब्ला खोन्थाग्राखौ उल्था रागा जोङो बेबायदिजों कुनु दिन जोंनि फिसाया मोजां जानाय नङा आरो नोंथांमोननि न'खरावबो जेबो सोलायनाय फैया सेन्स फैनाय नङा नोंथांमोननि गामिनि न'खरफोरनि जारिमिनखौ बोदलानानै नाय नोंथांमोननि गामियाव दिनै जुदि सोरबा खामला मावनानै जाग्रा दङब्ला थेला बोनानै जाग्रा दङब्ला बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखाबाय थादों खामलाबो मावखाबाय थादों बिनि बिफाया थेला बोग्रा बिबुआ थेला बोग्रा बिबुनि बिफायाबो थेला बोग्रा आरो दिनैबो थेला बोग्रा आरो बिनि फिसाया नै बिसोरो गाबोनबो थेला बोग्रा जानो थांबाय दङ होनबा जोंनि न'खराव माया सोलायनाय लाबोगोन सोलोंथाइया एजुकेशना आरो जोंनि फिसानो जों जेब्ला मोजां गियान होनो हागोन मोजां आखल होनो हागोन दा बेखायनो दिनैनि दिनाव जों बिमा बिफाया जुदि सांग्रां जायाब्ला बिमा बिफाया जुदि गावबा गावनि गथ'खौ मोजां जोथोन लायाब्ला बिनि रिजाल्टआ खालि नैबेखौ बेल'खा बिनि अनगा जेबो गैया गोदो लेखा रोङासो हालुवा जायोमोन दाहोना थाना जायोमोन खामला मावना जायोमोन दानिया लेखा रोङासै गैला बियो जौ फाग्ला जाबाय ड्राग्स एडिक्टेड जाबाय बाइक सलायथिंलाबायनानै बहाबा सौग्रावना थैसिगोन बियो सोरजोंबा बुथार जासिगोन बियो नङाबा गावनो सुइसाइड जानानै थैसिगोन जों बेखौनो नुबाय दङ दा
दा बेखायनो मोजाङै सिन्था खालामनानै नाय थांनाय मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होयोब्ला सासे लोगो उदालगुरिनिया आंखौ कल खालामनानै बुंहरदों नोंथाङा बहा दं जाहानाव आलासि जानो फैनांगौ आंहाथ' आलासि जानो सम गैया नङा फैथारनांगौ नोंथाङा फैयाब्ला आं बिराद गाज्रि मोनगोन बेबायदि बुंनायखाय आं थांबाय थांनानै ओंखाम जाबाय ओंखाम जानाय टेबोलाव बुंबाय आंखौ लोगोआ नोंथां आंनिया फिसालाया देग्लाय मेट्रिक पास जादों 87% मोनदों बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दा फिसाला आंनिया डक्टर जानो गोसोनो दा बेखायनो आंखौ मोजां कलेजाव एडमिसन लानानै होनो थिनबाय दङ दा आंहा राहायानो गैया थाखा गैया फैसा गैया आं माबोरैजाय मोजां कलेजाव एडमिसन लाना होबावनो नोंथाङा आंनो माबा मोनसे राहा दिन्थिदो होनना बुंबाय आंखौ अब्लाथ' आं खेबसेनो बुंनो हाला जाहैबाय दा बेखायनो आं बुंबाय आं सानथामसो उनाव नोंथांनो कल खालामहरफिनगोन बेबायदि होननानै आं फैबाय फैना सानथाम उनाव आं बेनो फन खालामदों फन खालामना बुंहरदों आङो बुंहरनो हानाय जादों नोंथां नोंथांनि गथ'नि 2 बोसोरनि फरायनायनि थाखाय नोंथाङा थाइसेबो थाखा गारनो नांला आं मोनसे कलेजाव रायलायबाय खालि नोंथाङा थानायनि नामाव 1500 थाखाल' हो बे 2 बोसोरा थाइसेबो थाखा गारनांला अब्ला आंखौ बुंहरबाय हाब गोजोन्थों नोंथां थेंक इउ भेरि माच नोंथाङा आंखौ बिराद गिदिर मदद होबाय अब्ला फिसालायाबो बिफानि मबाइलजों आंखौ रायलायबाय थेंक इउ आंकोल सानसे बेलासि आं नोंनि खाथियाव डक्टर जानानैसो ओंखारहैगोन होननानै आंखौ बुंदों दानिया मेट्रिक पास जानायनि उनाव जायफोर गथ'आ जायफोर फरायसाया गावबा गावनि बिमा बिफाखौ बुंबाय जे आङो डक्टर जानो नागिरदों आं इन्जिनियार जानो नागिरदों आं ओरै थोरै जानो नागिरदों आंनो मोनसे मोजां कलेजाव एडमिसन लानानै हो होननानै बुंबाय बेफोर गथ'फोरखौ रावबो होबथानो हाया गाबोननि दिनाव साफा साफा डक्टर इन्जिनियार गेदेर मानसि जानायनिफ्राय बिसोरनो जायो डक्टर इन्जिनियारा आरो बेबायदियानो जागासिनो दङ आरो बिनि उनावनो दानिया आंनि फिसालथि निजा सालथे माने हाबा जाथ'आखै माने गोसोथोयो आरोखि आंनि माबाखौ आंनि गोसोथोनायनि बिब'नि हौवा बिनियाबो 74% मोननानै मेट्रिक पास जादों दाना सालथेया फन हरबाय आंनाव सालथे ओइ मा खालामलै नोंसोरलानो मा खालामदों नोंसोर मोनसिगोन माबा 50,000नि मबाइल नांगौनो बायना हरदोंलै नोंथाङा आं मोनथिला जाबाय 50,000नि मबाइल आंनि फिसालानो आं मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव फिसाला दं दे आंहा नानिमोन क'क्राझाराव थायो बै मोनथिनायफ्रा मालाय आंखौ खोनाफा माफा फिला बेयावसो जों आरो फिला बेयावसो जाना आं आरो जुनायो गियो आंखौ आंनि फिसालानो आङो मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव नोंनि फिसालानो आं मानो बायना होनोलै जाया बियो आंजों बिनि सोलाय आं कलेजाव एडमिसन ला गासै खरसखौ आं होगोन जोंनियाव एक्सेलेन्ट एकाडेमि होननाय दं सिमलायाव बेयाव ला एडमिसनखौ थाइसेबो फैसा होनो नाङा आं होजोबगोन आंनो साननि उनाव खबर लाबाय आङो एडमिसनखौ लादोंना लायाखै मानो लायाखै हायार सेकेन्डारियाव फरायगोननो आं बुंदोंआखै जे हायार सेकेन्डारियाव फरायोब्ला लेखा रोङा आं बेखौ बुंनो नागिराखै दाना खोथाया जाबाय मा हायार सेकेन्डारिनिख्रुइ बै प्राइभेट कलेजा न'नि खाथिसिनाव नांजाबनाय न'जों कारना मा हायार सेकेन्डारियाव फरायनो नागिरनाया बेयाव मानो फरायनो नागिराखै कारना जाहैबाय मा बे प्राइभेट कलेजाव फरायोब्ला क्लासाव रेगुलार एटेन्ड जानांगोन डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन फरायनाया बारा जागोन कारण एग्जामानि एग्जाम जाबाय थायो क्लास एग्जाम जायो इउनिट एग्जाम जायो दा ओंखायनो बियो एडमिसन लाया गतिके अखानायै थांबाय आङो सानथाम उनाव आङो थांबाथाय आंनियाव थारमाने गारियावनो इसिं गोलाव थुंग्रि थाखायोलै दाबो दंखायो गारियाव
ओंखायनो जानला मेनला एदावखा नांगौ लामाफ्राव लाखिना गारि बे थुंग्रिखौबो लांफाखादों आङो लांफानानै सिथ्लायाव थुंग्रिखौ दिहुननानै ओरैजाय होलिनाथाय सेराव जना ओइ ओंखारबो दंना गैया नोंलाय ओंखारबो ओंखारबोआ आं हमना लायनांगौना नों ओंखारबोगोन होनबाथाय दसे उनावहाय माबाला आयं क्लासबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो आङो मानो लाथ'वाखैला आयं सबनियासो लानो नागिरदों क्लासबो जाथ'वाखैला आयं जाबाय मोजांबासो मोजां नङाबा गोदना जगोन बे आं बेनि उनाव एडमिसनखौ लाबाय दाना खोथाया मा जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि 1 लाखनि आंनो बाइक नांगौ 2 लाख 3 लाख 2.5 लाखनि जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस जाखाबाय 90%निया खारन जों बेखौनो नुबाय दं नंगौना नङा मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबाय बियो आंनो 50,000नि मबाइल नांगौ 3 लाखनि बाइक नांगौ ओइ दिनखालिनि जोब्बाय बे फिनिश दा बेखायनो साबधान बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ जोंनि फिसाफोरखौ धंस खालामगासिनो दङ दाना बाइक दाम गोसानि मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे सिख्लाफोरनियाव तारमाने बिसोरो मा होननानै सानो बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसानि लाबासो सिख्लाफ्रा गोसोथोयोलै साननायफ्रा बेबायदि नंगौना दा ओंखायनो बिसोरनो दाम गोसानि बाइक दाम गोसानि मबाइल नागिरो आरोखि बेनो गोसोआव लाखियो जारौमोन सनाफोर नों जायखौ दा गोसोथोदों बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसा लाग्राया बे जौबो लोङो बे लेखा फराया मिथिबाय आरो बेजों हाबा जानांगौबा नोंनि लाइफआ धंस जाबाय